खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि बे दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेनि दारै बरायहरनानै लालायबाय। आरो नै जोंहा दिनैहाय ट्रेक्टर हालेवहोदों आरोना, खोथिया फोनो थाखाय दब्लायसे हालेवग्रोबाय। मानोना जों लागोआवहाय दैया एसे लेट जायो, बेखायनो जोंनिया दासो नै खोथिया फोनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो नायफैदों आरो आङो ना, हाखौ खोन्थाफैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो अननानै जोबजासे, आरो आङो दिनैनि ब्लगावहाय मा मा दिन्थिलांनो हायो देखायलांबाय थानोसै। नोंथांमोनहा नायलांबाय थादो, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट हो, आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो, देखायलांबाय थानोसै। आंनि साथाखौ नुदोंना लोगोफोर? आंनि साथायाव बि लिरनाय दं आरोना, मानोना साथाया गोमायोना, ओमफ्राय आंनि नाम लिरनानै लाखाजोबो आं साथायाव। बेनिखायनो गोमायोखायनो आङो साथायाव नाम लिरनानै लायो आरोना लोगोफोर। बोथोराबो देन्जार गरमखा, बेनि थाखायनो साथा हमदों आरो आङो ना। नोगोद सान्दुं दुंदों, नै आजां गाजां गरम आरोना। जाबाय जाबाय जाबायबो। हालेवदोंबाबो रावबो फोनो मोनथ'वाखै आरोना, नै अखाबो हाया। आरो दैयाथ' जाम्फैया जोंना लेट जाखायो। जाम्फै दङ दंनाया, अब्लाबो लेट जायो आरोना जोंना। ओरै खोलाहानिया गायखांजोबोबासो ओरैहाय जोंनिया गायजेननाय जायो। सावन मासनिफ्रायसो भाद्र माससिम गायो आरोना जोंनिया। मालाय बे एसे टाइम जायोबा हानायसो टाइम जायोना खोलाना, जोंना बे समावसो गायनाय जायो आरोना। बेनिखायनो नै दासो खोथिया फोनो हालेवदों आरोना लोगोफोर। नै आंहा दिनै लाब्रा मैगं एवजानोसैलायहाय। नै सब मिसल आरोना, जोगोनार बिजौ, फोरला बिजौ, उदासि बिलाइ, मैसुं, दिंखिया, बेसर गासिबो दंजोबो आरोना। नैबे फोरला बिजौ, ओमफ्राय नैबे जोगोनार बिजौ, गासिबो मिसल आरोना, मिक्सार भाजा एवजानोसै दिनैहाय। ओमफ्राय बानलु बाथोन देनोसै पियासजों एवनानै आरामनो, बेजोंनो जानोसैलाय आरोना। बरफनि ना, बयलार, अमाखौ जाजाथ'आ आरोना गरमाव, बिराद देहायाव इफेक्ट होयो, बेनिखायनो जाला। दिनैहाय मिरामिस जानोसै आरोना। गरमबो बोथोराबो, अमा बेदर जाजाया गरमाव बांद्राय लोगोफोर। बरफनि नाफोरखौबो जाजायाहाय, मोदोम सायो, बिराद आन्दाज मोनखायो बयलार जाबाबो। बेनिखायनो जाला दिनै। लाब्रा मैगं एवजानानै बानलु बाथोन पियासजों आराम देनानै बेजोंनो जानोसै लोगोफोर। गोलोमदै सेरखोना सेरखोनि जानोसैलाय दिनै। ओमफ्राय आङो गरमनि दारैनो नै बिफां सायायावसो सायदों लोगोफोर मैगङा। बिराद गरम, थानोनो हाया न'आव उसाव बादाव, बेनिखायनो बिफां सायावसो आराम बार नांनाय जायगायावसो सायफैदों आङो लोगोफोर। बाजारावहाय नै काउचि बाजारावहाय सलार लाइट होनाय दङ ना लोगोफोर, बेवहाय लाइटआवहाय खुसेंग्रा फैयो आरोना दैलिकहाय। नै माबायदि मानसि जायो नायदो लोगोफोर, दैलिक। बुरजा जाबाय थैगोनहाय। हनै बांसिन फैबाय हनै। जानो बाफैदों लोगोफोर, नै काउचि बाजाराव हमफैदों। सलारा आंनि दखान खाथियाव होनानै 6था सलारा माइरं दोनग्रा दखानखौनो बुसिलाजोब्बाय। ओंख्रि मोनजायै खुसेंग्रा नागिर जाग्राफ्रा आं मा खालामबावनांगौ जाखो? नोंसोर एसे थिं मोजांखौ बायनानै हराबा आं हयले मानिनाय नंला। बांद्रायबायदां ना? ओंख्रि बायनानै जानो हायिनि थाखाय खुसेंग्रा बाथोन जानो आंनि थिंखौनो बुसिजोबनाय जाबाय। रायजोफ्रा, बे रिजार्भ काउचि बाजारनि रायजोफ्रा जाबाय। आं खुसेंग्रा हमनो फैयाखै, बे खुसेंग्रा हमग्राफोरखौ रायनो फैदों। बिसोर रायनो फैदों आं जाया, आङो नाथुर जुनाय बाथोनसो जायो।
थैलायखागोन हनै थैलायखागोनहाय थैलायखागोन हनै गावजों गावनो नै खुसेंग्राया जाहांबाय नै खुसेंग्राया